खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजि द क्रिएटिविटी चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउट्युब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। गिबियावनो दङ एमएलए लरेन्स इस्लारि बिथांनि मोनसे गोजोनथाव हाबा। थारैनो मिथिनाय बायदिब्ला मैया सानजा क'क्राझार बियाबनि एमएलए लरेन्स इस्लारि बिथाङा उल्टापानि ओनसोलनि गासै रायजो राजाफोरनि मोनसे जोबोद गोनांथार हाबाखौ मावफुंना होदों। नंगौ, मैया बै ओनसोलाव गोबाव समनिफ्रायनो सावस्रि बिफानाव गोग्लैसोना थानांदोंमोन। थारैनो बिथाङा बुंथिनाय बायदिब्ला गंसे एम्बुलेन्स गारि हरनाय जादों। फारसेथिं बे गारिखौ थांनाय बोसोरावनो हरनो गोनां दंमोनब्लाबो नाथाय गारिया सफैद'यैयाव हरनो हानाय जायाखैमोन। मख'जाथावदि दायो गोबाव उननि समाव सफैदोंब्लाबो मैया एमएलए लरेन्स इस्लारि बिथाङा गावनि एमएलए थाग्रा मावख'निफ्राय बे गारिखौ फ्लेग अफ खालामनानै हरनाय जाबाय होननानै मिथिनो मोननाय जादों, जायनि गेजेरजों उल्टापानि ओनसोलनि रायजो राजाफोरा गोबां खहा सुफुंगोन होननानैबो रायजो राजाफोरा बुंथिनानै होदों। गसाइगावआव सासे उखिलखौ गाग्लोबनायनि जाथाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला थांनाय 24 जुलाइनि मोनाबिलि समाव हुदुमकाटा होननाय गामियाव माखासेमानि सुबुंफोरा उखिलनि गारिखौ गाग्लोबदों, अदेबानि गारिखौ बुख्रेबजोबदों। नंगौ, खौराङाव रोखायै मिथिनो मोननाय बायदिब्ला बे मकबुल हुसेन मुंनि उखिला सासे उन्दै हिनजावसाजों समाजारि बेरेखा एबा गनायथावै गाज्रि सोमोन्दो थानायनि थाखायनो रायजो राजाफ्रा गाग्लोबदों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि गसाइगाव पुलिस बिफाना उनाव जाथायथिलियाव सहैना उखिलखौ गाग्लोबग्रा सुबुंफोरनिफ्राय रैखाथियै गसाइगाव थानासिम लाबोनो हानाय जाबाय होननानैबो खौराङाव मिथिनो मोनबावनाय जादों। घरामारा बिसिडिसिनि चेयारमेन राजेश नार्जारिया गावनि बिसियानो अजद होनायनि सायाव गुवारै खेंफोरथि होदों। थारैनो नंगौ, आथिखालाव बेबायदि जाथायफोरा जोंनि समाजाव सानफ्रोमबो जाबाय थानायखौ जोङो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों नुबाय थानो मोननाय जाबाय, जेराव सोरनिबा बिसिया सोरबा हौवाजों खारनाय आरो सोरनिबा हौवाया सोरनिबा बिसिखौ लानानै खारनाय बायदि बायदि जाथायफोरा सोलिबाय थादों। नंगौ, बेबायदिनो जादों दाखालिबो, जेराव घरामारा बिसिडिसिनि चेयारमेन राजेश नार्जारिनि बिसिया सोरबा हौवाजों फिसाज्लाखौ हस्टेलाव दोनहैनाय मुङावनो खारलांनाय। मिथिनाय बायदिब्ला बेनि उनावनो चेयारमेन राजेश नार्जारिखौ खारलांनाय बिसिया बायदि अजद होनायखौबो नुनो मोननाय जादोंमोन। नाथाय राजेश नार्जारि बिथाङाबो मैया मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों गासै बाथ्राखौ फोरमायथिना होनायाव बाथ्राया रोखायै ओंखारजोबदों जे बिसिया गावनो सोरजोंबा फन रायलायबाय थाखायोमोन आरो नखरनियाबो मिथिजोबखायोमोन होनना रोखा खालामना होनाय जायो होनना खौराङाव मिथिनो मोनदों। आं सानसुमा खुंगुर बैसुमतियारि सारखौ जोबोद गोरों आरो एक्सपिरियेन्स गोनां होननानै सनमान होबोदोंमोन, नाथाय बिथाङाबो जे रोंजोबा एबा मिथिजोबा एबारसो फोरमान मोनबाय आं। बिथाङा बुंदों 6 सिडिउल ओनसोलाव 100% एसटि रिजार्भेसन मोनो होनना, नाथाय बिथाङा कार्बि आंलंआव थांना नायथों बबाव 100% रिजार्भ नुदों, बेयावबो माथो अपेनानो बांसिन। बेफोरबायदि गोख्रों बाथ्राफोरखौ बुंथिनानै होदों दानि इउपिपिएल राजखान्थि दोलोनि नेहाथारि राजु नार्जारि बिथाङा। नंगौ, मैया बडलेण्ड बुब्लिनि सावरायज्लायनाय समाव बुंदों बेफोर बाथ्राखौ। थारैनो आथिखालाव भारतनि बिसायख'थि आय'गआ आसामाव बियाब दाफामनाय, ड्राफ्टिं आरो अबजेक्सन होनायाव दाबिनाय माखासे दाबिफोरखौ लानानै
गावजों गावनो बाथ्रा दान्थेलायबाय थानाय समावनो बेबायदि बाथ्राखौ बुंथिना होयो बिथां गाहाय नेहाथारिया। लोगोसे फैगौ लकसभा बिसायख'थियाव UPPL राजखान्थि दोलोआ गेलेनो थियारि जाबाय होननाबो खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिनानै होबावदों। एनके दारांगा मेलायाव इभिक्सन एबा होस्रांनो नागिरनायखौ लानानै BPF दोलोनि मोनसे सावरायनाय। जाय समाव प्रमद बर'आ बैसोर सुबुंफोरनो हानि फोरमान बिलाइखौसो होनांगौमोन बे समावनो होखारनो नागिरनाया दुखुनांथाव। मिथिनाय बायदिब्ला दायो आसामजों लोगोसे BTRआवबो सरकारनि हायाव आयेन बेरेखायै थानाय सुबुंफोरखौ होखारबाय थानाय हाबाफारिया सोलिबाय थानायखौ जों बयबो नुगासिनो दङ। बेबायदिनो दायो बाक्सा जिल्ला हाग्रा बिफाननिफ्राय सरकारि हायाव आयेन बेरेखायै थानाय सुबुंफोरखौ 15 साननि गेजेरावनो हाखौ हगारनांगौ होननानै मोनसे बिथोन हरनाय जादोंमोन। जेराव एनके दारांगा मेलायाव थानाय सुबुंफोरखौ लानानैनो BPFआ मैया राजखान्थि दोलो हिसाबै बे सावरायलायनायखौ जादों। जेराव बिथांमोनहा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनाय बायदिब्ला प्रमद बर'आ जाय समाव बैसोर सुबुंफोरनो हानि फोरमान बिलाइ होनांगौमोन बे समावनो बिसोरखौ होखारनाया जोबोद दुखुनांथाव होननानैबो खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिनानै होबावदों। गुवाहाटीयाव देहायारि फालांगि खालामग्रा 7 बर' सिख्लाफोरखौ दायो गुवाहाटी एबसु अफिसाव दैथायहरनाय जाबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला दाखालि गुवाहाटीयाव बारग' NDFB बिथांमोननि संदाननायाव 7 बर' सिख्लाफोरखौ देहा फाननाय थासारियाव हमनो मोननाय जादोंमोन। जाय खौराङा आथिखालाव समाजारि बिजोङाव गोबांथारै गोसारनायखौबो नुनो मोननाय जादों। नंगौ, थारैनो सिख्लाफोरा उन्दै उन्दै बैसोनि आरो बिसोरखौ सोरबा सेंग्राया लांनानै बेबायदि देहा फानग्रा खालामहैनाय जादोंमोन होनना मैया बारग' NDFB बिथांमोना फोरमायदों। लोगोसे बिथांमोनहा बुंथिबावनाय बायदिब्ला आरोबाव गुवाहाटीयाव दाब दाब जायगायाव बेबायदि देहा फाननाय सिख्लाफोरा सोलिबाय थादों होननानैबो मिथिदों। लोगोसे दायो बे देहा फानग्रा हमजानाय सिख्लाफोरखौ न'खरनि सोद्रोमाफोरनो खौरां हरनानै गुवाहाटी एबसु अफिसाव दैथायहरनाय जाबाय होननानैबो मिथिबावदों बिथांमोनहा। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा बेखिनियानो। नोंथांमोनहा नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे सानफ्रामबोनि बेबायदि गोनांथार निउस आपडेटफोरखौ मोनबाय थानो लुबैदोंब्ला आरो इउटुब चेनेलाव गोदान फैदोंब्ला जाहाथे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौनो आसा खालामनाय जाबाय। स' गोजोन्थों।